नोरबो सेजों तंनिया स्रिं स्रिं कनो कारेन्ट बकरे मोबाइल चार्ज बकरे मात्र मोबाइल ब 3% म आफाबो फाया तिनेलाय आमा कुइने फाय फायजिया आथानि नु स्रिं स्रिं काय सब करे माको बताओ सपैजा ताउसे सारे 6टा बाजे दर हा माको फाय सपैजिया गेम माथनिया चार्ज बकरे कारेन्ट बकरे स्रिं दल्लनि नोर थांना किसा दालाय ओ दाबकु थप सिलाइबो कसै माको दे नोरबो तंग इसलिका किनो जां आदां खामार पारा ब्राय गना किसा नि नोरबो मोबाइल चार्ज करेखलाय का गेम रबो माथनिखलाय नोबो स्रिं स्रिं जे चेकानि से आपन दे जां ब्राय लगे हला बार बकरे ने पडा बस लाइक आदा खामार हादौर ब्राय गना किसा रोड दे आखो माना र ए जतालाय मोबाइल बस चार्ज करे गेम बो माथि बल्ब चार्ज करे बा Wow! No. Wa mayo na lai. Lagi. Break hai. Wa mayo tang parang bro khana kana. Ta parang bro se masai nai. Tuma bo ada matai nung hi mobile lo kirsi thanga changlai. Wa mayo. Bakha khari thanga bakha. Ma kirsi bra dosa. Nadi yak bai ksak sakha. Horobong thai sindarong kha. ओ रास्ता ताव सिकिरि जाखाजों आनले याव नाय आनी याव पुरा पाइजा वसे किछि कसा वसे आरो सिक्ला लंगासे थांगमोन दसा हाया फाइजा पुरा आला मतासि लाबजों मताय आला बिरनि वासे सलांसे बुसुसे वासे पुरा आरे किम बासि थैकमोन आला ताइसे बासे खासे नमताय मतार फाइया रास्ता र ताव बारा ब्रम माथन आरो ता फाइदिङे आरो तुंगम ताय